दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान मावफुं आफादा बिबान आजावनायजों लोगोसे समायखिराखौ लाबाय। गोजाम मावफुं आफादा दिनै बिबानखौ गोदान मावफुं आफादनो गथायो। मख'नो गोनांदि थांनाय 7 मेआव अदालगुरि खैराबारियाव जानाय मोनसे गोनां मेलाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफामनाय जादोंमोन। दिनै बेनिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'आव गोदानै मोननाय बिबानफोरनो बिबानखौ गथायनाय आरो बिसोरखौ समायखिराबो लाहोनाय जायो। मिथिनाय बादिब्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान आफादगिरि मासियाव अदालगुरिनिफ्राय बिजुएल निलसन दैमारि आरो गाहाय नेहाथारि मासियाव क'क्राझारनिफ्राय बिजिरगिरि बसुमतारीखौ सायख'नाय जादों। दिनैनि बे हाबाफारियावनो दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' हारिमु मोजां मोनग्रा गोबां बिबानगिरि आरो सोद्रोमाफ्राबो बाहागो लादों। खुलुमबाय। दुलाराय बर' हारिमु आफादा बर' हारिनि जा हारिमु बिथिं बेखौ जौगाहोनो फोसाबनो लोगोसे फेहेरनो आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै दानायाव जा मदद होनो गोनां बेखौ थांखि लानानैनो दुलाराय बर' हारिमु आफादखौ दानाय जादों। आरो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि जा गोदान बिबानगिरि हिसाबै जों गाहाय नेहाथारि बिथां बिजिरगिरि बसुमतारी आरो आं आफादगिरि हिसाबै जोंनो जा गिलिर बिबान होबाय बेखौ जोङो गोसो गोथारै रुजुनानै लाबाय। आरो जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादहा गोबां थांखि दङ मावनो थाखाय, जे दासिम जोंनि जा कर्स इउनिभारसिटियाव सोसननाय क'क्राझार फाइन आर्ट्स एन्ड मिउजिक कलेजाव जिथु सोसनदों बर' डान्स एन्ड मिउजिक, बेयाव जोंहा जा सिलेबासफोर ओंखारबाय, बिजाब ओंखारबाय, आरोबाव ओंखारनो गोनां दंबावो। दासिम जोङो खाम आरो सिफुं लोगोसे सेरजा बिनि बिजाबखौ दिनै दिहुननो हाबाय। आरो बिनि उनाव जोंहा मोसानायनि दङ, खन्नायनि दङ, जों बेखौबो दिहुनगोन। बेबायदिनो हारिखौ फेहेरनायाव, हारिखौ सिनायथि होनायाव जा खामानिफोर दङ बेफोरखौ मावलांनो थाखाय जोङो हास्थायगोन। आरो बिनिफ्राय जोंनि संबिजिर बायदि जेसेबां जोङो आवगायनांगौ बेखिनि खामानिखौ जोङो मावलांगोन होननानै थिरांथा लादों। आरो बिनि थाखाय दुलाराय बर' हारियानो जोंखौ मदद खालामनांगोन, जे हारिमु बिथिंखौ दैदेनलांनो थाखाय जोंल' थोजासे नङा, गासै बर' हारिनि संगठनफोर, जायफोर माहारियारि आफादफोर दङ बा गोरों गोराफोर दङ, साफ्रोमबो जोंखौ मदद खालामनांगोन। होमब्लासो जों जोंनि हारिमु आफादनि जा खामानिफोर दङ सिगाङाव बेफोरखौ जोङो मावलांनो हागोन। नंगौ, जोंनि जा मोसानायफोर दङ, जोंनि सुबुं मोसानाय, बेफोराव जोंहा सम सम बेले बेजे फैयो। जे गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि बागुरुम्बा, बारदै सिख्ला मोसाग्लांनाय बेफोरखौ गोरोन्थि मोसानानै माने फोसावो। आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव एसे बेले बेजे फैयो जे बागुरुम्बाया बबे मोनसेया जे अरिजिनेल माबादिया, बेखौ लानानै एसे गोनो गोथो गोग्लैयो मानसिफोरा। बेखायनो जोङो सम सम जों बेफोरखौ लानानै सावरायबोनो गोनां जादों। जे सिगाङाव हानजा मोननै मोनथामसो बागुरुम्बा, बारदै सिख्ला बेफोरखौ मोसानानै गाज्रियै दिन्थिफुंदों। आरो बिसोरखौ जोङो केस FIR होनो बाध्य जादों। आरो उनाव जोङो सावरायज्लायनानै मिमांसायाव फैदों। आरो बिथांमोना उनाव बेबायदि खालामला होननानै जोंनो खौरां होदों। लोगोसे जों बिथांमोनखौ सुबुरुन होदों जे जोंनि हारिमुखौ नोंथांमोना सोलोंनायाव बा फोसावनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया, माथ्र नोंथांमोना जोंनि अस्तादफोरनिफ्राय सोलोंनानै लानांगौ आरो बेखौ नोंथांमोना जोंजों लोगोसे मावफानांगौ होननानै बुंदों। आरो लोगोसे जोंहा मोनसे बाथ्रा फैबाय थायो जे नेपालाव जोंनि बर'फोर दङ, बर' फिसाफोर, बिथांमोनाबो सम सम मोसायो। आरो बिथांमोना बागुरुम्बा बबेखौ होनो, बारदै सिख्ला बबेखौ होनो बिथांमोना मिथिया। बिथांमोना ना हमनाय मोसाब्लाबो बागुरुम्बा, माइ गायनाय मोसाब्लाबो बागुरुम्बा होननानै बुङो। आरो बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरा जोंखौ माने सोंहरो जे दुलाराय बर' हारिमु आफादा मा मावदों, माथो बिथांमोना ना हमनायखौनो बागुरुम्बा खालामबाय। नाथाय दाया बिथांमोननि नङा, जिहेथु जों थांनानै फोरोंहैनो हायाखै, बिथांमोना मिथिया बबेखौ बागुरुम्बा होनो, बबेखौ बारदै सिख्ला होनो। ओंखायनो बेफोर बेले बेजेखौ फोसाबनो थाखाय जोङो सरकारनिबो मदद मोननांगोन थांलाय फैलाय बिदि खामानिनि थाखाय। आरो जेब्ला जों बेफोरखौ मोनगोन, जों लासै लासै जोङो फोसाबलांनो हागोन आरो बेले बेजेया जोंनि गेजेराव थानाय नङा होननानै आं सानो।
खुलुमबाय बयनिसिमबो जे दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद जे बर'नि मोनसे माहारियारि आफाद बेनि आं गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै आं गिलिर बिबानब्लाबो आङो रुजुननानै लानांगौ बायद' जाफैबाय। दिनै आङो खोब गोजोननाय मोनदों खारन मोनसे आफादखौ दैदेननाया गाहाय नेहाथारि बा आफादगिरिनिल' दायथ' नङा, खामानि नङा। जिहेथु आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि संबिधाननि सिङाव थानानैनो साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मावथि लोगो बिथांमोननि जे मदद हेफाजाबजोंसो आङो आफादखौ सामलायलांगोन। बिनि थाखायनो आङो मिजिं थिदों जे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जे मावनांगौ खामानिफोरखौ आङो मावलांनो हागोनखौ मिजिं थिदों। जे जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा गोबां खामानि मावनांगौ दङ। जोङो गोबां समाव गोबां खामानिखौ मावफुंबोनो हायाखै। दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै हारिमु बिथिङावनो जों खामानिखौ मावबाय थादों हिसाबै जों हारिमु बिथिङावनो मावबाय थालांगोन। जों दुलाराय बर' हारिमु आफादा बर' हारिनि हारिमुखौ जौगाहोनाय जे फोसाबनाय लाखिनायाव जोङो खामानिखौ मावलांबाय थागोन। गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जोङो लोब्बा लाखिनानै माखासे जातीय इसुफ्राव जाथिनि माखासे अलखद समफ्राव जोङो बिथांमोनजोंबो जे मदद होफागोन आरो जोङो गुदियै जोंनि हारिमु बिथिङावनो जों खामानिखौ मावलांबाय थागोन। जाहाथे जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जाहाथे जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावनायाबो हेफाजाब होयो, आं बेखौ मिजिंथियो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।